हरनाया दासो मोनफैबाय नोङो थांफैदोलाय आंनि आथिङा गरायनि नामा ना जिराफनि नुबायना बमब्रा नुबाय माबायदि उल्थां फुल्थां बुङो बियो आं नंगौखौसो बुंदों दा आंनि आथिङा जिराफनि बायदि गोलाव नङाना हे थांफैदोलाय सोर बुंनो फोरोंदों नोंखौ बिदि आं नंगौखौसो बुंदों थाबायना थांनायावनो थाबायना फैनायावनो गोबाव जायोना आं नोंखौ सान हाबैनि सिगांनो थिनहरखादोंमोन दा दासो मोनफैनांगौ आय नोंहा हो थांफै आं बुंखाबायानो दा आंनि आथिङा गोलाव नङा होननानै नोंखौ आं मा होनबावगोन दावसोदोलाय नों जेबो बुंनाङा थांफैदोलाय आथिं आखाइ सुनानै लेखा फरायहैथांदो आयौ बाला जोंनि फिसाजोआ माबायदि जालांखोबाल बमब्र बेलाय नंगौखौनो बुंखादोंना थांफैदोलाया माथो गाज्रि बुंदों बेलाय नोंना माथो आरो फिसाजोखौ फंसेबो जेबो बुङालासिनो मोजां मोजां होनबानो जागोन थां फिसाजोखौ मोजां बुजायहैथां रायलायहैनि आं थांफैदोलाय औ माखौ एसेबां रागा जोंनो ओंखारबाय थायो नोंलाय थांफै फिसा नोंनोलाय मानो नांगौ आया मानो नाङा जानो आं नोंनि बिफाना नों माबा मोनसे जायोब्ला आंहा दायथ' लानांगोन ना थांफै फिसा नोंलाय माथो आंखौ अना मानो अना जानांगौ जाखोब्रा थांफै अनोबालाय मानोथो गुबुन सिख्लाखौ गोसो थोदों मानोथो गुबुन सिख्लाखौ मोजां मोनो बिदिब्लाथ' नों आंखौ अना बेनिखायनो गुबुन हिनजावखौ गोसो थोनानै हाबा खालामनो नागिरदों बिदि नङालै थांफै फिसा नोंसोरखौ गारनानै आं जेरावबो थाङा आं नोंसोरखौ जोबोद अनो थांफै फिसा अनोबालाय मानोथो गुबुन हिनजावखौ गोसो थोनाय आरो आंखौ मिन्थिया होननानै जेबो दासान थांफै फिसा नों दाना देराखै नङा देरबाय मोजां गाज्रि बुजिनो हानाय जाबाय आं दा बेखौल' बुंगोन मालाबा थासारिया ओरैबायदि जानानै होयो जोंनि साननायफोरखौनो सोलाय सोल' खालामनानै होयो बै समाव आंनि साननाया एसे बोरैबा जानानै दंमोन न'खरनि दुंहाव थासारि आरो नोमाजोंबो मालाबा नांलायबाय थानाय बेफोरबायदि जाथाय सोमजियोबा मिथिस्लाबा जासे गोसोफोरा मालाबा सोलायलाङो जाउनाव जोङो मिथिस्लाबा जासे गोरोन्थि मावफ्लांनांगौ गोनां जायो अब्लाबो आं नोंखौ मालाबाबो अनालासिनो थाया जेब्लाबो अनगोन नों आंनि नायल' जायल' सासेल' फिसा हिनजाव नों आइखौ अनो ना अना आं मिथिनायावथ' नों आइखौ गोरोन्थियावसो हाबा खालामनांदों नोंथ' गुबुन हिनजावखौसो हाबा खालामनो गोनांमोन ना आफा बेनिखायनो नों दा आइखौ अना ना बेनिखायनो नों गुबुन सिख्लाखौ गोसो थोनो नागिरदों आरो बेवहाय आइनि गोरोन्थि गैया आइयाथ' नोंखौ हाबा जानो होननानै नोंजों जाफैयाखै अब्ला नों आइखौ मानो अननो नागारै गुबुन हिनजावखौसो गोसो थोयो थांफै फिसा बिदि नङालै नोंनि आइखौबो अनो आं नोंखौबो अनो गोदो जानानै थांबाय थांखांनाय जाथायखौ लाबोबाय थायोब्ला फैबाय थानाय समा गाज्रि जायो थांफै फिसा आरो बे खोथाखौ जेब्लाबो गोसोआव लाखि आं नोंखौ जेब्लाबो अनगोन नोंनि नोमा आरो आं जेसेबांखि नांलाया खमलाया मानो रायजो राजाजोंनो जेसेबांखिनि जालाया मानो थेवबाबो आं नोंखौ जोबोद अनगोन आरो नोंनि थाखायनो आङो जाखिनि हायो बेफोरखौ मावलांगोन गोदो आङो जा गोरोन्थि मावबाय बिनि साजाखौ आं मोनगासिनो आरो बे खोथाखौ नों मालाबाबो दासानदि आं नोंखौ अना आं नोंखौ जोबोद अनो मालाबा थासारियासो बोरैबा जानानै होयो जाहोनाव जोङो मावनाङि खामानिखौबो मावफ्लांनांगौ जायो बेनिखायनो थांफैहाय आंखौ गाज्रि मोननाङा दे आं नोंखौ जेब्लाबो अनो मिथिबाय बुजिबाय दे होमबा आङो दिनै नोंनो दानसोरां अखाफोरनि काहानि खोन्थागोन ओंखाम जाखांनायनि उनाव सिथ्लायाव जमा जिरायना जागोन दे बिदिब्ला आफाया आंखौ अनोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा अब्लाबो मानो गुबुन सिख्ला गोसो थोनांगौ बियो आंखौ अनोब्ला गुबुन सिख्लाखौ गोसो थोनोनो नाङा आइ आरो आफाया गावसोरनिल' खोथा सानोब्ला आंहालाय मा जागोन बेनिखायनो जेब्ला नों मेट्रिक पास जागोन अब्लानो आं खामानि मावहैगोन गोजानाव थांनानै बिसोरजों थाबाय थाबा जेबो जानाय नङा आंहा माथो बुंबावनोब्रा खाफालानो हावरिया नालाय बेनिखायनो सैमा खिथ्ला जानाय हासुवा जानाय बुंफ्लांदोंमोनलै आं दा बेखौनो नोंसोराबो गाज्रि मोनबायबालाय आंलाय माथो बुंनो हाबावनोब्रा बांग्रा आदामोन नोंना बारा जादों जोंथ' नोंसोरनि खाफालाव हासुलायाखैना मानो सैमा हासुलानाय खाफाल होननानै नोंसोर बुङो आंहालाय बिराद लाजियो दै आरे बांग्रा आदामोन आं माने बोरैबा खुगायाव थाब फैनायखाय होनसनबायलै आरो जोंनि मुनुस मायाफोरा बिदिनो बुंखायो माबा मोनसे जाबाथाय सैमा हासुलानाय सैमा खिलानाय सैमानि जात होननानै रायो आरोना बे मोनसे मानसिफोरनि हुदा जाबायलै गाज्रि मोना दे बांग्रा आदामोन मानो गाज्रि मोना जानो
जों मानसिफोरनि मोखाङाव हासुलायाबो खिलायाबो जों लामानि सैमा मोनजाबा मोनजागोन मोनजायाबा थागोन एखनबा जोंनि एलाकायाव सोरबा गोदान सैमा फैबा जों बेखौ सोंखावगोन होमबाबोथ' जोङो मानसिनि खाफालाव थांनानै हासुलाया जोंखौ मानो बदनाम होनांगौ माथो बुंबावनोब्रा गेदेर गोरोंफोरानो बुङोब्ला सैमा जानाय सैमा खिजानाय सैमानि जाद होननानै बुङोब्ला जोंबो खोनाय बिदि बुंलांग्रा जाबायब्रा गोदोनि आबै आबौ अन्थाइ मुगानिफ्रायनो बिदि होनबोबायबा बोरैबा खुगानिफ्राय थाब फैयोलै बेखौ नोंसोर एसेबां गाज्रि मोनाब्रा बांग्रा आदामोन मानो गाज्रि मोनालाय गावस्रा नांलायो खमलायो बुलायो जोंखौसो नाम होयो सैमानि जात होननानै जों बिराद मोजां सैमासो नोंसोरा गावजों गाव बुलायलायगोन थैलायलायगोन जोंखौ गेजेराव नाम लानानै बदनाम खालामगोन जोंथ' नोंसोरखौ जेबो खहा खालामाखैना नोंसोरसो जोंखौ नुबानो सिगां गिग्रलाबायो जों नोंसोरखौ रायदावोसो जोंनि लांगोनायाव सोरबा गोदान मानसि फैबा बेखौनो नोंसोरा गियो देलै दे बांग्रा आदामोन आंखौ गाज्रि मोननांला आं बोरैबा गोरोन्थियावनो बुंफ्लांबायलै एबारनिफ्राय आं नोंसोरनि नामखौनो लाथारला आं सैमा खिला जानाय खाफाल होननानै बुंला नांगौबा आङो मावजि खिलानाय होननानै बुंनोसै मा होनदोंलै मावजि गोसोम आं नोंखौसो बुंदों सैमाफोरासो आखल गैया बिसोरसो मालायनि गारिनि टायाराव हासुलायो मालायनि वालाव नाथाय जों मावजिफोरा बिदि नङा जों बिराद मोजां जोङो खिखुमायोबो जों हासुखुमायोबो जोंनि खिनाय हासुनायखौ रावबो नुवा जों खिबा खिनानै हा सिङाव फबनानै दोनो बेनो जोंनि हारिमु जों जोंनि हारिमुखौ बिराद मोजां मोनो गोरोन्थि जाबायलै मेव माने आं बुंफ्लांबाय आरो मोनसे खोथा नोंसोर थांबाय थानाय लामायाव जोङो लामा बाथिना होबा गाज्रि खैफोद गोलैयो होननानै दा बुं जोङो मावजि गोसोम जानो हागौ नाथाय जोंनि गोसोआ गुफुर जागोन दे मेव जागोन दिनैनिफ्राय आङो नोंनि मुंखौनो लालालै मेव आरो जोंनि मुंखौलाय नोंसोरनि मुंखौबो लालालै थाबैनो जोङो जिब जुनारफ्रा मिटिं खालामनांसिगोन मिथिबायना मेव नोंसोरनि थाखायनो जादों बेफोर गासिबो नोंसोर खिला हासुला खालामो नोंसोरनि मिटिङाव जों मावजि जातिया थाङाबा माथो आरो जुदि मानसि माहारिया जोंखौ लाजि फोनांबाय थाबा आथिंनि फानजाजों ओरैबायदि सोबागोन आरो जेब्लाबो जोंखौ नुबानो गिना खानाय बायदि थांबायबो माथोलाय एसे बाहादुरि जाखायो मावजि जातिया जियानो जादोला आदा बांग्रामोन जारौ मेवाथ' आंखौ रायनानै गालांबाय नोंसोरबो आंखौ जेबो गाज्रि मोननांला आं दिनैनिफ्राय आंनि खाफाला गाज्रिबाबो नोंसोरनि मुंखौ लाला बिदिब्लाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा नङाबा नोंसानि वालाव सामफ्रामबो हासुलाहैगोन जों जागोन दे जागोन बिदिब्ला जों थांनोसै बाप्पावो एमाव राजा सैमाफोरजोंलाय मा रायलायगासिनोब्रा ओरैनो हारसिं दसे बारहावा जानायखाय सैमाफोरखौ रायदावलाबायदों आं आच्छा दे आंखौ नुनानै सोंदों नामाब्रा आंहा सैमाफोरखौ नुबा एसे एलार्जि जायोलै उन्दैयाव सैमा अरजानायखायनो मानसिनि जाति खिथुआव खिलाना खारग्रा माबायदि मानसिलै नोंलाय जोंलाय नोंखौलाय मा खालामदों गोसोबानो दानो बारसिन जागोन जोंजों ओरैबायदि बारसिनगोन जिन्दगिफोर लाजिबाय थानांगोन हामालै बांग्रा आदामोन हामा नोंसोर थांगो थां सैमाया रायलायदों नेक्स्ट टाइम जुदि जोंखौ माबा मोनसे बदनाम बसि खालामो गोसोआव लाखि बारसिन जागोन बाप्पावै सैमाया रायलायदों माब्रै सैमाया रायलायखोब्रा नोंजोंलाय गोसो होनानै खोनासङोबा जिब जुनारनि रायलायनायखौबो खोनायो बेनिखायनो आं दिनै खोनाबाय ओमफ्राय बहानिफ्राय फैखोब्रा खामानि गोनां मानसि खामानिनिफ्राय फैबायब्रा दाना मा मावोलै थफिराम आरो नोंनि बिनानाव मारथायालाय मानो नांबाय थागौ नोंनो मारथाखौ दाना बेखौ गोसोखांबाय थाग्रा जाबायलै बिनि रायलायनाया देन्जार गाजाखाना बांद्राय एदावबाय थानाङा मिथिबाय हामा एदावाखैब्रा नोंना बिनानावा बिराद मोजां रायलायोना अबेसे बे मारथाया मिनिबा माबायदि मिनिगोनलै आंबो बेखौ सानाखै माबायदि मिनिगोनथाय बियो खम गोलाव मिनिगोनलै बे आङो मारथानि मिनिनायखौ खोनासंनो लुगैदोंलै थफिराम खेबसे मिनिनानै खोन्थानो होगोन ना ओइ मारथाखौ आं नुवाबा हामगौसो नुबाय थायो बिनि रायलायनायनि थाखायनो बे रायलायबानो खरानो जेवगा मेवगा मोनो आंना आरो बिनि सायाव मारथानि मिनिनायखौसो नांगौ नोंनो खोनासंनायनो लुगैदोंलै बे मारथाया माबायदि मिनियो गाबोन लानानै थांब्रा गाबोन ओइ आंनि बिनानावखौ मिनिनायखौ आं मोजां मोनदों नामा नोंखौ मोजांबाबो गाज्रिबाबो मारथाया आंनि बिनानाव बे खोथाखौ गोसोआव लाखि मिथिबाय दे मिथिबाय
बाथामिस साला अबेनि बिनानाव अनग्रा जासोदोलै बे थफिरामा जियानो जाया मानो आं मारथानि मिनिनायखौ नायथारगोन माबायदि मिनि मारथाया आरो आंहा गाबोन फेसबुकनि सिख्ला लोगो हमहैनांगौआ मा जागोन गोदान गस्ला गैया जुथा गैया मा गैया गोजाम गाननायखौनो गाननाय बेजोंनो सिख्ला लोगो हमहैनांसिगोनलै उपाय गैया बिफायाबोथ' होखाया बानलु बेरामनिफ्राय बिबाय बेयाबो लाजि फोनांनानैसो थांबाय आंखौ आरो बिसोरनि दुखुखौ लानानै सैमाफोरखौ एसे रुजुबाय मावजिफोरखौ बिसोरजोंबो रायजाबाय माबायदि मानसि जाबावनांगौ जाखोब्रा मानसि बरिं जालांखो आंनि जिउआलाय मानसिफोरा लाजि फोनाङो सैमा मावजिफोराबो लाजि फोनांसै आंखौ ता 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 दुखुथिया जिउ जा होगा देखा जाएगा उन्दुहैनोसै हेलौ ओ गय दखानि मामोन आं गय दखानि नङा ना रुमबांसो आं रुमबां एक्ट्रेससो ओहो गय दखानि आच्छा नोंनि गयखौ जानानै बिराद गोथाव मोनोलै जानो थांगोन दे एबार गुवाहाटि थांबाथाय नोंनि हिन्जावा खाथियाव दङ नामा औ आंनि हिन्जावा आंनि खाथियावनो दं बहाथो थानांगौ जाखोब्रा उन्दुगासिनो आंनि सेरावनो आंनि रायलायनायखौनो खोनासंबागासिनो आरो बेबो होमबा आं नोंखौ हराव हरफ्लांनानै गाज्रि जाबाय नामा अबेसे हराव फन हरनाया एसे उसुबिदा जायोथ' मिनिस्टार जाखो मा जाखो हराव आंहाबो उन्दुनाय थायोना बेनिखायनो आंनि फन फैनायखौसो नेनानै थानांगौ मिथिबायना गय बेफारि दे मालाबा थांबाथाय गय ज्रोम जानानै फैगोन आं गुवाहाटियाव जागोन दे सार गुड नाइट अके गुड नाइट सोर गय दखानिहाय एफा हराव गय दखानियालाय मानो फन हरदों नोंनोलाय ओइ माबालाय गुवाहाटिनि सासे बोराय गय दखानि खालि आं गुवाहाटियाव थांनायाव बिनि गय दखानाव हाबनानै गय जाबोदोंमोनलै गोथाव मोनजादोंमोन ओमफ्राय आं बुंदोंमोन आरो ना माबा मोनसे प्रब्लेम जायोबा आंखौ कल खालाम सोर सानदोंमोन बेबायदि कल खालामगोन होननानै डिस्टार्बनो मालाय गय दखानिनोलाय मानो नाम्बार होनांगौ जाखो आं नेवलानि नाम्बार होनो नंनाया आंनि नाम्बारखौसो होफ्लांबायब्रा माथो खालामबावनो टेनसनाव थाबा मामा बिबि जाफ्लाङोलै दा नोंहा बेखौनो हिनजाव मानसि सानलाय नोंथ' आंखौ सब समावबो हिनजावफोरजों रायलायनाय लाइन मारिनायसो सानो न'खरनि मानसिफ्रा आंनि सायाव फोथायनायानो गैयाब्रा बेनि सायाव एमाव बेथा दा नोंहा गय दखानिखौनो सोरबा हिनजाव सानलायबाय नामाब्रा होद फन हरनानै दानो रायलायहोगोन आं रायलायहोनांगौ नामा हा मानो रायलायहोलाबायनांगौ जाखो नाङा उन्दुनानै थादो आच्छा बारु थाइबानि लारु गाबोन नङाबा आं समफोर गुवाहाटियाव थांगोन दै जागोन दे आं उन्दुनोसै थगाय जालायबाय साला बे रुमबां एक्ट्रेसालाय आंखौलाय मानो हराव फन हरनांगौ जाखो जाम्बिखौ खोन्थाखाथारबाय आं हराव फन हरनाङा होननानै दाद फारसेथिं जे फेसबुकनि सिख्लाखौबो लोगो हमनांगौ आंहा गोदो सेंग्रा समाव मोजाङै लाइन मारिबोनो मोनासै आरो सिख्लाफोराबो सेंग्राफोरखौ फसायाब्रा जेरै आंखौ दा हाबा जानाय गथ' गथाय दं होननानै मिथिनानैब्लाबो सिख्लाफोरा आंखौ फसायो सेंग्राफोरखौबा बिदि फसायबावालै जोंफोरबायदि बोरायखौसो फसायो बेनिखायनो बे सानसेयावनो डान्स मारिखानोसै आरो आंबो देनां नोरकपुरियाव साराय गुदुङाव फज' जायो ना मायो जमराजाजों उनाव जाबाय थासिगोन आगे में जा होगा देखा जाएगा गुड नाइट नाजिबोदां हर सान खामानि मावबाय थायो एसेसो रेस्ट लाहाय न'आव जे नोंहा हिनजाव दं बेखौ थाल लानो रोङोना रोंला नोंलाय हो गोदो सिख्ला समाव इसेबां खामानिनि गेजेरावबाबो आंखौ कल खालामोमोन दालाय माथो नोंलाय कलखौनो खालामनो नागिरथारला खामानि आंखौलाय एसेबो गोसोखांथारला नामा नोंलाय ओइ मा सोंबाय थायोब्रा हाफां नोंलाय थां ओंखाम खुरै थां ओंखाम जानि आं रा खुरैनि आं आरो बे बानलु बेदाङाबो बेबो बहा थांदोंथाय दाबो मोनफैयाखै आयौ बबेनिफ्राय मैगं थाइगं लाबोखोहाय नोंलाय माला मैगं बायनो होनाय आंलाय नोंखौलाय हा बानलु बेदां बियो न'नि थाखाय नङा नङाबालाय सोरनिथो ओरैनो गोसो जालाबायना लाना फैदों आं आच्छा बानलु बेदां गाबोनो बेसेबां टाइमाव ओंखारलांगोन नोंलाय 12थासोआव ओंखारलांगोन जागोन दे आं नोंखौ दोनलांगोन आं गोरलै गथ' नङा आफा 19 बोसोर जाबाय आं गाव हारसिंनो थांनो रोंगौ नुबाय गावखौनो बिराद सेंग्रा गिदिर मोननानै लादों आरो बे मैगं थाइगंखौलाय सोरानिफ्राय लानानै फैखो सोंबाबोथ' मोजां खोन्थाखाया आक्का बेयो जोंलारिनोसो लांनो नागिराखैथ' जापानाव बेयो जोंलारिनि थाखायसो थांनो नागिराखैथ' मा एसे बारा सानोब्रा नोंलाय हापां ओंखामा खुरै थां सानफ्लांलाय नोंखौलाय लाङोहाय आं गावनि फिसालाबाबो मोजांखौनो खोन्थायाना मानोथो खोन्थाबाय थानांगौ जाखोब्रा फिसाला फिसाजोबानो गासैबो खोथाखौ जोंनो खोन्थाजोबाना मालाय गावसोरनि प्राइभेसिबो थायो बेनिखायनो बांद्राय खर' साबाय थानांला थां ओंखामा खुरै थां जागोन दे आफा नोंनाव इन्टारनेसनेल कार्ड दङ नामा दङ दंनायालाय जिराय फंनैसो रायलायनि आं नोंजों आच्छा बानलु बेदां सानबेसे थागोन नों जापानाव सप्तासे नों मालाबाबो इन्टारनेसनेल ट्रिपआव थांफेराखै एबारसो फार्स्ट टाइम थांगोन थांनो हागोन ना नों आंनि सायाव एसेबो फोथायनाय गैया नामा आफा नोंनि इसेबां गिदिर खामानियाव हेफाजाब होबाय बे इन्टारनेसनेल ट्रिप थांनायाथ' मोनसे मामुलिसो बेवहायलाय मानो एसेबां साननांगौ जाखो दे बिदिब्लाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा आच्छा बेरायनो थांनो नागिरदों नामा मानो सोंबाय थादों आफा माबा मोनसे खोथा दङबा आंनो खोन्थाबानो जाबायना आं नोंनि बिफा खोन्थाथावना खोथा थाबा खोन्थागौमोन नाथाय खोन्थाथावना जेबो खोथा गैया बेनिखायनो बांद्राय जेबो साननाङा आरो आं गाबोन गावनो थांनो हागोन आंखौ दोनहैलायनाङा अब्लाबो दोनहैगोन दे आं नोंखौ
गुवाहाटिसिमसो ना गुवाहाटिसिम दोनहैनो हागोन ना आं नोंखौ गुवाहाटिसिम दोनहैनानै उनाव फैनायाव नोङो हारसिं जाया बेनिखायनो आं हारसिंनो थांगोन प्लिज आफा आंखौ दोनहैलु खालामनाङा नों जेसेबांनो आंखौ दोनहैलु खालामबाय थागोन एसेबांनो आङो नोंसोरनि सायावसो नारसिनबाय थागोन बेनिखायनो आंखौबो आंनि गोसो बायदि मावनो हो आं एसेबां जेबो रोंद्रायै नङा जागोन दे आच्छा बार' थाइबानि लारु आंनि हांग्रि सना बरफनि बिबार आं गुवाहाटियाव साननैनि थाखाय थांनानै फैनि नों न'आव मोजाङै थाबानो जाबाय माबाफोर नांगौबा बुंबानो जाबाय आंनोलाय मा नांगौसै जेबो नाङा नोंल' मोजाङै फै आच्छा दे होमबालाय आं गुवाहाटियाव थांनोसै दे मोजाङै थांबानो जाबाय आच्छा नेवला मोजाङै न'खरखौ नायबानो जाबाय मिथिबाय अके बस आं थानायाव नों जेबोखौनो सानथारनाङा बस ए होइना बहुत लान्जाय टेम्पाट पाट ओमफ्राय एमाव बेथायालाय बियो बाहेराव दङ बस आच्छा दे नेवला हायोबा मैगं लायनानै होफैलाय मा मैगं फुलकबि जानो लुगैदोंमोनहाय आरो ना सिंगिबो लानानै फैफादे जागोन दे ओमफ्राय दावदैया दाबो उन्दुनानै दं आच्छा मेडाम फंसे बाथ्रा सोंनोमोन आं अबयसे आं बसनि सिगाङाव बुंनो हाया होमबाबो नोंनि सिगाङाव बुंनोसै मा बाथ्रा आं दावदैखौ बादुलिखाय बारा फसायामोनलै नाथाय माब्रै दावदैखौ एसेबां फसायग्रा जाखो आं गावनो बुजियासै बेखौबा आंबा बोरै मिथिनांगौ जाखो होमबा आङो दावदैखौ फोजाहैनि नामा दे फोजाहैनानै सोंहैबानो जाबाय आच्छा दे बहालाय आदै गुवाहाटियाव मिटिं दं आच्छा बार' थाइबानि लारु गुवाहाटियाव मा मिटिं दंलै बेखौ नोंनो खोन्थाजाया खोन्थाजाया नोंथ' आफानि सिङाव खामानि मावनाय नालाय नोंथ' आंनो खोन्थानाय नङा नाथाय मोनसे कन्डिसनाव खोन्थानो हागोन नामाब्रा नोंनो आं फैसा होगोन आं जेबो खामानि मावनो हानाय नङा अमा राजा सारनि अनगा आं जेबो हेंथा मावा हेंथा खामानि मावनो होआखैब्रा जास्ट गुवाहाटियाव मा खालामदों मा खालामाखै आफाया ओंखाम जादोंना जायाखै बेखौल' आंनो खोन्थाहर खोमा बास बेनो मानो होनोब्ला आं आफाखौ बिराद अनो आफाया दासान्दि ओंखाम जाया ओंख्रि जाया जागासिनो रायजोफोरनि खोथा सानै बेनिखायनो आंनो खोन्था खोमाब्रा नोंबोथ' लुगैनाय नङाना नोंनि बसआ ओंखाम रानजाना थानायखौ नोंनि बसआ ओंखाम रानजानानै थाबा बेमार जागोन बेमार जाबा रायजोनि खामानिखौ सोर मावगोन बिनि उनावहाय नोंहा बेथनखौनो मोननाय नङा माथो बेनिखायनो आफानि खोथाखौ आंनो खोन्थाहर खोमा आफाया बबे हटेलाव ओंखाम जादों ओंख्रि जादों गासिबो खोन्था आंनो दै जागोन दे दा बे खोथाखौ नोङो आफानो खोन्थाफिनाबानो जाबाय बास वा मा जालायलायदोंलै आफा जेबो नङा नों गुवाहाटियाव मिटिंआव थांनो नागिरदों नालाय बेनिखायनो नों ओंखाम ओंख्रि बारा मोजां जाया नालाय नोंखौ मोजाङै जाथो माथो होननानै बुंनो होदोंब्रा वा एसेबां अनो नों नोंनि नोम्फाखौ बिराद अनो आं आफा बेनिखायनो जानला माला खामानि मावजानो बायो आं मिथिबाय गुवाहाटियाव थांनानै जानला माला गिदिंहैलाबायनाङा आफा नों दा सासे मन्थ्रि जाबाय रायजोफोरनि नोजोराव जानला माला ओंखारलाबायनानै नों फाल्थु फाल्था खामानि मावनानै खोन्था जाला नों जौ लोंनानैबो खोन्था जाया सिगारेट सोबनानैबो खोन्था जाया मिथिबायना गय जानानैबो खोन्था जाया नोङो वा एसेबां मोजां ना एमाव बेथाब नों आंखौ एसेबां अनो नोंनि अननायखौ नुनानै आहासो मेगननिफ्राय मोदैया ज्राम गलायनोसै हे बांद्रायखौ नाङाब्रा खालि आखला मोजां जाबानो जाबाय नोंना बास बेखौल' लुगैयो आं आच्छा बार' थाइबानि लारु मोजाङै न'आव थाबानो जाबाय दे नों जेबो जिंगासिनाङा नोंखौनो बांसिन जिंगासिनांगौ जायो नोंनि थाखायनो आइया मालाबा बिराद हार्ट एटेक जालाबायगोन बेनिखायनो गावनि बिफाबाबो बे बाराव फोथायनाय गैया आंबो गुवाहाटियाव खिथु थांफागासिनो दा बाइकजों थांनोबो आंनाव फैसा गैयाना दा थाव सोनानै बिफाखौ खिथु नायखुमानो सोरनाव फैसा दाहार मोनगोन ओइ साला मारथासो फैलायबाय माथो दुलुरमोननिफ्रायसो फैखो ना माखौलै बेलाय मारथा नोंनि मुङा मा आंनि मुङा नोंबो डेन्जार रोंथारबाय माथोलै मारथा ओ मारथा जाबायलै मारथा जाबाय जियानो जादोंना दाखालि दाखालि आं खेबसे निमाहा बिफावबायलै मारथा आं नोंखौ निमाहा आंनो निमाहा होनांगोन सरि होनफ्लांदों जियानो जाया मानो नों बहा थांनायमोन दुलुर मोननाव दाथ' दुलुरा गैया खोमा न'आव गैया आं दुलुरखौनो नुवासै आच्छा बार' थाइबानि लारु दाखालि नोङो जोंनि बे नंखाय बाथ्राफोरखौ लानानै नों मानो बिमानो खोन्थाहैनांगौ जाखोब्रा मारथा नों बेफोरबायदि बिमानो खोन्थाहैबा फिसा खोथाखौ खोन्थाबा नों माबोरै लोगो मोनगोनब्रा मारथा नों लोगो मोननाय नङाना रावबो नोंजों लोगो जानाय नङा नंगौ नामा औ नंगौथ' आरो नों बेफोरबायदि फिसा खोथाखौनो लानानै नों जुदि बिमा बिफानो एरनानै होयो होमबा नोंजों सोर लोगो जानोब्रा नों आंजों लोगो जागोन ना आंजों लोगो जानोबा नोंनि रायलायनाया एसे मोजां जानांगोन नाथाय आंनि
माथो सरिलै रायलायफ्लांबाय थायोलै आङो नोंनि बुंनाय बायदिसो जालांबाय थाग्राबा मा मुहुनि होखोब्रा नों मार्था नंगौ नामा नै बे नंगौ नामा होनबानो नोंनि बुंनाय होननाया आंनि बिखा बिख्लो खोमोन माने थिया खालामलायोलै मिनिखाय रायलायनायखौ एसे होननायखौ खम खालामब्रा आंनि रायलायनायानो बिदिनो खाबा आच्छा बुजिबाय आच्छा नोङो मिनिनो रोङोना रोङालै मिनिनो रोंगौ आं मा खालामबा मिनिगोन नों माने माबायदि फेस्ला राव खोनाबा नों मिनिगोन कमेडि फिल्म नायना नाया नों कमेडि फिल्म फैला मेन्देलानि नायबाय नों मिनिनो ओंखारगोन ना ओंखारा फेस्ला फिल्म नायनानै आं जेखौबो मिनिनो ओंखारा आं गाबनोबो रोङा आं उन्दैनिफ्रायनो गाबनो मिनिनो रोङा सोरबा माबा बुंबाबो आंनाव मिनिनो ओंखारा आरो आं गाबनोबो रोङा बिदिसो होमबा प्रब्लेमा औ होमबा आङो नोंखौ मालाबा मिनिनो जुजिगोन दे जागोन ना जागोन दे फैलाय नोंनि होनबानो बोरैबा मोनफालायनानै सोलोंफागुलायनो गोसो जायो आं इयानो जागोनलै माथा नों आंजों लोगो जामारगोन ना जागोनथ' आरो आं मिथिगौ ना माथा लोगोनि दायथ'आ मा माने लोगोनि दायथ'आनो जाबाय जों मानसिफोरा न'आव फोरमायनो हायै खोथाखौ लोगोनो फोरमायनानै गोसोनि खोथाफोरखौ रेजें खालामनाय बिनि उनाव जों लोगोआ लोगोखौ थुलुंगा होनाय हेफाजाब होनाय दुखुनि समाव बाहागो लाफानाय सुखुनि समाव मिनिफानाय बेनो जाबाय लोगोनि गुबै दायथ' थिग बिदिनो नों आंजों लोगो जायोब्ला आं नोंखौ मिनिहोनो नाजागोन आरो गाबहोनोबो आं सोलोंगोन माने फोरोंगोन नंगौ नामा औलै मार्था होमबालाय आं नोंजों लोगो जानोसै दे होमबालाय बुंदो ये हुइना बात लानजाय टेम्पाट पाट दे मार्था बुंदो ये हुइना बात लानजाय टेम्पाट पाट हुइना बात लानजाय टेम्पाट पाट दिनैनिफ्राय नोंजों आंजों लोगोलै मार्था मिथिबाय बेनिखायनो आंनि दुखुआव नों बाहागो लाफानांसिगोन आरो नोंनि सुखुआव आं रंजागोन जागोन दे दिनैनिफ्राय फासयनानै थानो मोनला जागोन दे एमाव राजाया मालाबाबो आंजों खुसि रायलाया मिनिया माथाजोंबा एसेबां थाबनो रायलायबाय दुलुर ओरै बेलाय दिनैनिफ्राय मार्थाजों आंजों लोगो ना मार्था नोंनि मुङा मा एमाव राजा दिनैनिफ्राय मार्थाया लोगो जाबाय आंनि मोजां दे नंगौना लोगो बुरजा जाबासो हेफाजाबबो मोनोनो बैनिफ्राय नङा होमबा बेनिखायनो मार्थाखौ आंनि लोगो खालामबाय ओइ मार्था जोंहानि न'आव साहा लोंहैनोबा आं साहा लोङा ओइ दुलुर नोङो आंजों बिलोगो खागोन ना मानो बिलोगो खालायबानांगौब्रा बेजों आं नोंनि लोगो जाबायना नङा होमबा मार्था नंगौथ' आरो होमबाबो दुलुर नोंजों आंजों लोगो दै जागोन दे जागोन ए मार्था फैब्ला जोंहा साहा लोंहैनि होमबालाय एमाव राजाया आंखौ बावगारबायबो मार्थाखौ लोगो मोननानै आंखौबोथ' न'आव लिंलांनो हायोमोन ना आं थाङा होनबाबो आंथ' थांखायामोन होनबाबो आंखौबो लिंनो हायोमोन ना आंलाय मार्थाजोंसो लोगो जाबाय लोगो जाथों आंलाय माथो खालामनो मालाय बिसोरा लोगो जानोबो समायखायो बानलु मेदां मोजाङै थांबानो जाबाय दे आंबो गोदोनि बिमाफोर बायदि बुंगोन सोरबाफोर माबा मोनसे जासिबा जालाबायनाङा होननानै एबारनिफ्राय बहाबाफोर थाङोबा आं नोंसोरनो मालाबाबो खोन्थाला हे बिदि जायो नामा बिमाफोरालाय सिन्था खायोना बानलु मेदां मोजाङै थांबानो जाबाय दे आं खामानियाव थांनोसै बानलु मेदां नोंहालाय जापानि किम'न' नांगोन दे जागोन दे लानानै फैगोन आच्छा दे बिदायफोरा लानाया जाबायबा गारियाव फै आं दोनलांगोन आफा आं हारसिं थांगोन होनखाबायना जागोन दे बास स्टेशनसिमल' दोनहैनो होना आंखौ ओमफ्राय नोंखौ दोनहैनो नागिरदों मानोथो दोनहैजानो बादों आंनि जार्नियाव आं रावखौबो लाफानो गोसो गैया आरो नै जापानाव बिराद गुसु जाबायनो आं हले मैया गुगोल खालामनानै नायदों दे नोंहा आरो एसे एसेयावनो गोजांलाबायो लोमजालाबायो जेकेटफोरा मोजाङै लादोंना लायाखै लाजोब्बाय दे थोआ जायोबा ओजों बायनानै गानबानो जाबाय बानलु मेदां आफाया लिंहरगासिनो थांदो थांनोसै आं दे मोजाङै थां
हे गगाबो मोनसेबाय बे हराव पार्ट टाइम जब खालामनानैनो आंहा लोमजानायसै बायदिसो मोनबाय जापानावलाय मा एसे गोजांखो जोंनि बड'लेण्डआवलाय गोजांदोंना गोजाङाखैबा दिनै आंलाय खामानियाव थांनो हागोन ना हायाहाय खामानियाव थाङाबा आं बोरै जाकेट बायनो दे एफा गोजाङो जापानाव आं दिनै खामानियाव थांथारनांगोन लोमजाबाबो गगा मोनबाबो आच्छी आए ना बता कैसे उनसे मिलने जाना है आज फिर अकेले में रुम्बांग एक्ट्रेस को मिलने जाना है मोहब्बत है मोहब्बत है मोहब्बत है बस जोंनि उनाव गुबुन गारि गंसे फैगासिनो जोंनि उन फैयाखैथ' सोरबा सोर बेबा बिसोरबा सोरबा बेलेग पार्टिनि जानो हागौ है जेबो गिनाङा जोंलाय मिटिंआवसो थांदोंना मिटिंआव बस मोनसे खोथा सोंनोमोन आं मा मिटिं दङ बस पार्सनेल मिटिं खोन्था जाया आरो आं सानो नोङो बेफोरखौ सोंनोबो नाङा मिथिबाय नों नोंनि खामानिखौ सिरि सिरि मावबानो जाबाय आइम सरि बस आं सिरि सिरिनो मावगोन ए होइना बाद लान्जाय टेम्पार पाट बानलु बेदां मोनसे खोथा जेब्लाबो गोसोआव लाखि जों नोंनो फ्रिडम होदों नों जेखौ खालामनो गोसो जादों बेखौनो खालामनो होदों बेनिखायनो आं सानो बेफोरबायदि फ्रिडमखौ नों मोजां खामानियाव बाहायगोन जागोन दे आफा आं नोंसोरखौ मालाबाबो आंनि थाखाय खर' गंग्लायनो होआ बेखौनो आंबो आसा खालामो आफा नोंसोरो आंखौ जापानाव थांनायखौ माबा सानदों नामा आं बेरायनोसो थांदों दे नों बेरायनो थांदों आरो माबाफोर बुंनो गोनां दङबा आंनो खोन्थाबानो जाबाय जाहाथे आं नों माबा प्रब्लेमफोर जायोबा नोंखौ हेफाजाब होनो हायो आफा मोनसे खोथा सोंनि आं नोंनाव नों सोरखौबा मोजां मोनफेरदोंमोन नामा थार गोसोजों आइनि अनगा नोंसा आइयानो आंनि गिबि मोजां मोननाय होनबाबो गाज्रि जानाय नङा बेनि सिगाङाव साफा सानै सिख्लाखौ गोसो थोदोंमोन नाथाय नोंसा नोमाखौ गोसो थोनाय बायदि रावखौबो गोसो थोआखै अब्ला आइयानो नोंनि गिबि मोजां मोननाय औ बेखौनो बुंनो हायो जों माब्लाबा गिबि मोजां मोननाय होननानै सानफ्लाङो नाथाय बियो जोंनि मेगननि मोजां मोननायसो गोसोनि मोजां मोननाय नङा जाय सुबुंखौ जों गोसोजों मोजां मोनो जों बिनि गाज्रि मोजां गासैखौबो बोजबना लानो रोङो जुदि मेगनजोंल' जों सोरखौबा गोसो थोदोंबा मोजां मोनदोंबा बिनि महरखौल' जों मोजां मोननो रोंगोन गोबाङानो जाय गिबि खेबाव सासे सिख्लाखौ मोजां मोनदों बेखौनो थार गोसो थोनाय होननानै सानो थार गोसो थोनाया बिदि नङा आच्छा मानो सोंखो नों बानलु बेदां ओरैनो सोंदों जुदि जोङो थार मोजां मोननायखौ मोनाब्ला आरो जुदि जोंनि थार मोजां मोननाया गुबुन सोरखौबा गोसो थोयोब्ला जों मा खालामनांगौ जोङो देरहासारनाय सिरिखौ मालाबाबो खेबसेनो गाखोनो हाया मिन्थिबाय बानलु फिसा बेनि थाखाय आगानसे आगाननै स्टेप मोनसे स्टेप मोननै मोनथाम बेफोरबायदिसो गाखोलांनांगौ जोङो थांखिखौ होसोनोब्ला खेबसेनो थांखिखौ मोननांगौबा बे मोनसे लटारिसो जागोन जेराव नोङो खस्थ'बो बुजिनाय नङा मोनसे जायगासिम सहैनायनि सिगां जेसेबां मोजां मेम'रिसफोर बुथुमनानै लायो बेफोरखौ मोननाय नङा आच्छा बेनिखायनो जेखौबो सानालासिनो गोथार गोसोजों जाय बेसादखौ मोननो लुबैदों बा सोरखौबा हास्थायदोंबा बे मोनसे गोसोखौ लानानै हास्थायबानो जाबाय उन सिगां जेबो सानालासिनो अके जोंलारि आं थाबैनो फैगासिनो नोंनि सेराव फै जोंहानि न'आव बरायबाय नोंखौ जागोन दे होमबालाय जिरायदो दे आरो नोंथांमोनाबो जोंनि भिडिअखौ नेथाब नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच